Hello, खुलुमबाय दिनैबो फैया सानदोंमोन आङो भिडिअ बानाया नंदोंमोन किन्तु मा खालामनो जोंनि मानसिफ्राना दासिमबो एवेयारानो नङा दिनैबो फुङावहाय आङो ससियेल मिडिया ना फेसबुक खुलिग्रो मोना बहुतथा जोंनि सुबुंफोरखौ भिडिअ शेयार खालामलाबायनाय नुदों माने obscene भिडिअ आरो गाज्रि भिडिअफोर शेयार खालामनाय माने सोरबा आपल'ड खालामदों सोरबा बेखौनो शेयार खालामदों किन्तु बिसोरो सांग्रांथि जानाया मोजां मानो होनबा इन्डियायाव बे आयेन दंखायो जाय मानसिया बे obscene भिडिअ बा गाज्रि भिडिअ शेयार खालामो बेफोरनि सायाव मोनसे आयेन दं बेखौ आईटी एक्ट होननाय जायो 2000 सनावनो बानायदों 2000 समाव बानायदों बे बुस्थुखौ बे आयेनखौ दा ओंखायनो नोंथांमोना एसे सांग्रां जा नोंसोरो भिडिअ आपल'ड खालामगोन फेसबुकफ्राव बा इन्स्टाग्रामफ्राव बा जिखुनु ससियेल मिडियाफ्राव नोंसोरबो बदनाम जागोन नङा होनबा नोंसिनि केरेक्टारखौनो बुजायनाय जायोना गाज्रि भिडिअ आपल'ड खालामोबा प्लास जायखिनिया बै भिडिअ बानायजादोंमोन हिनजावाथ' जेनेबा बांसिनानो जेनेबा फुस्लायजानानै बानायनायसो नङा होनबा सोरबा गाव बानायदोंबा बे आलादा खोथा बेफोरबो जेनेबा जेल जागोन बे आईटी एक्टनि आन्दाराव बेबो मोनसे दंखायो प्रयजन दंखायो बे आईटी एक्ट 2000 होननायाव बे प्रयजन दङ शेयार खालामदोंबाबो आपल'ड खालामदोंबाबो बेनि थाखाय प्रयजन दंखायो पानिशमेन्ट ओमफ्राय नोंथांमोननि बिमा बिफाफ्रा नोंसोर जुदि बिदि भिडिअ गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनानै जुदि नोंसोर जेल जानांगौबा बाहाय मा लिरनाय दं मिथिबाय आईटी एक्टआव 3 बोसोर जेल आरो जुरिमानाया जाहैबाय 5 लाख 5 lakhs होनो हागोन 5 lakhs जोंथ' केस होजोबनो हायो दे जोंनि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय जों नोंसोरखौ केस होबाय जेनेबा भिडिअ गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनायनि थाखाय किन्तु नोंनि बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ मा हागोन नामा बख'नो 5 लाख गाहाम फैसा अबेनिफ्राय मोनो बिसोर 3 बोसोर गाहाम जेल जानानै नोंसिनि लाइफआ मा जानो ओंखायनो जेसेबां हायो नोंथांमोनहा बुजायलाय गावनि लोगोफोरखौबो आरो बिदिखौ एनकारेजबो खालामनाङा गाज्रि भिडिअ आपल'ड खालामग्राफोरजों लोगोबो जानो नाङा आरो जाय हिनजावफ्रा बिदि गाज्रि भिडिअ बानायदों बिसोरजोंबो नोंथांमोना सिनायोबा लोगोखौनो जानो नाङा ससाइटि दं गामिफ्रावहै बिमा बिफानो खोन्थाहै बिसोरो नायगोन आरो जोंनि सिभिल ससाइटिसफोर दं बिसोरनो खोन्थाहै बिसोरबो नायगोन आबोब दं जोंना बड' उइमेन जास्टिस फराम दं पुलिस प्रकाशन दं बिसोरनो खोन्थाहै आरो नोंसिनि गामियावनो गावबुराफोर थायो गावबुरानो खोन्थाहै माबा मोनसे पानिशमेन्ट लागोन आरो जुदि जाथाराबा जोंनो खोन्थाहर जों बिसोरखौ आईटी एक्टनि आन्दाराव जों साजा होनो हाया नामा नों नाय बिसोरनि एगेन्स्टआव जों एफआईआर होनो हाया नामा नों नाय नोंसोरो नाय जोंखौ जों जेरैखि जाया देखायगोन जोंनि मानसिफ्रा एसे सांग्रां जा जानला मोनला गाज्रि भिडिअफोरखौ आपल'ड खालामनाङा शेयारबो खालामनाङा एनकारेजबो खालामनो नाङा ओंखायनो नोंथांमोनहा आयेननि बिखय मोनथिनानै लानाया गाहाम मानो होनबा आईटी एक्टआ बिराद स्ट्रं किन्तु जोंनावसो बांद्राय फल' जाया जेनेबा सोरबा भिडिअ खालामजानानै मानानै सुइसाइडसो खालामलाबायो बा माबा मोनसे गाज्रि बेमारसो जालाबायो साइक'लजिकेल इफेक्ट जालाबायनानै हारसिं थालाबायग्रा जायो माबा फाग्ला फाग्लि जालाबायनाय बेफोरबायदिसो खोनालाबायो जों मानसिफोरखौ बा सोरबा सुइसाइड जानाय बेफोरबायदिसो खोनालागासिनो किन्तु प्रयजन दं आयेननि बाहाय दंखाथारो रोखा आयेनावनो होननाय दंखाथारो इनफरमेशन टेक्न'लजि एक्ट 2000 होननायावनो बाहाय रोखा दंखाथारो पानिशमेन्टआ मा जागोन बाहाय भिडिअ खालामग्राया मा पानिशमेन्ट मोनगोन आपल'ड खालामग्राया मा पानिशमेन्ट मोनगोन नों शेयार खालामबाबो नोंहा दायनिगिरि बेफोर बुस्थुआ रोखा दंखायो बे आयेनाव ओंखायनो नोंथांमोना एसे सांग्रां जा बुजायलाय जय हिन्द खुलुमबाय